हेलो फ्रेंड्स नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानाय फैबाय साख्रिनि आपडेटनि भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नालांबाय थायोब्लानो जाबाय। बेयो इन्डियान आर्मिनि साख्रि एक्चुअली आपार आसामनि डिस्ट्रिक्टफोरनि थाखायल'सो नाथाय लवार आसामनि डिस्ट्रिक्टनिफोराबो बेखौ नायना लायोब्लानो जाबाय। मानो होनोब्ला एखेयानो जागोन जास्ट डिफारेन्सआ जाबाय मोननै माने आपार आसामनिया फार्स्ट ग्रोयो आरो लवार आसामनिया एसे उनाव जायो बाट जितु नेमफोर बेफोर गासैबो एखेयानो जाजोबखायो बेनिखायनो नोंथांमोना नायना लायोब्लानो जाबाय। मोननैसोखौ चेन्जबो खालामनो हादों बे बोसोराव। जिल्लाफोरा जाबाय जरहाट, माजुलि, तिनसुकिया, डिब्रुगड़, गलाघाट, शिबसागर, चराइदेव, धेमाजि, नर्थ लखिमपुर आरो कार्बि आंलंनि माने बे डिस्ट्रिक्टनिफ्रासो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। स' लवार आसामनिफ्रा सिन्था खालामनाङा क'क्राझार, बाक्सा, उदालगुरि, चिरांफोरना चिन्ता खालामनांगौ खोथा गैया। मानो होनब्ला साननैसोनि गेजेरावनो बे नटिफिकेसनखौबो बिथांमोना अलरेडि दिहुननो हाखागोन। स' रैलीया 6 फेब्रुवारिनिफ्राय 19 फेब्रुवारिसिम जागोन होनना बुंदों। बेनि थाखाय एडमिट कार्डखौ बिथांमोना 24 जानुवारिनिफ्राय 30 जानुवारिनि गेजेराव दिहुननो हागोन। अनलाइन एप्लाइआ 25 डिसेम्बरनिफ्राय 23 जानुवारिसिम जागोन। सोल्जार जिडिनि थाखाय बैसोआ 17.5 निफ्राय 21 बोसोरनि गेजेराव जानांगोन आरो माने 1 अक्ट'बर 1999, 1 अक्ट'बर 1999 निफ्राय 1 एप्रिल 2003 नि गेजेराव माने जोनोम जानाय जानांगोन होनना बिथांमोना लिरना होखादों। आरो बेवहाय इडुकेसन क्वालिफिकेसनखौ बुङोब्ला मेट्रिकआव 45% खमावनो 45 जौखोन्दोजों माने पास जानांगोन आरो लोगोसे मोनफ्रोमबो साबजेक्टआवनो 33 थानो नांथारगोन। फार्स्टआवनो सेकेन्ड डिभिजन बा माने मिनिमामथ' सेकेन्ड डिभिजन मोननो नांखागोन नाथाय साबजेक्टआव मोनफ्रोमबो साबजेक्टआवनो 33 थानो नांथारगोन। स' फार्स्टआव 33 दङना गैया बेखौ नायना लाग्रोबानो जाबाय। नेक्स्टआव सोल्जार टेक्निकेलनि थाखाय बैसोआ 17.5 निफ्राय 23 नि गेजेराव जानांगोन। जोनोमा 1 अक्ट'बर 1997 निफ्राय 1 एप्रिल 2003 नि गेजेराव जानांगोन आरो इडुकेसन क्वालिफिकेसना हायार सेकेन्डारियाव साइन्स स्ट्रिमनिफ्राय 50% 50 जौखोन्दोजों पास जानांगोन आरो मोनफ्रोमबो साबजेक्टआवनो 40 थानो नांगोन होनना बुंदों सोल्जार टेक्निकेलनिया। आरो साइन्स स्ट्रिमनि ल' जायोब्लाबो जाया दे बेवहाय साबजेक्टआ इंलिश, फिजिक्स, केमिस्ट्रि आरो मेथ्सआ थानो नांथारगोन होनना बुंदों। नेक्स्टआव सोल्जार ट्रेडमेन बेयो एक्चुअली ट्रेड्समेना मोननै टाइपनि जायो। मोनसेया जाबाय 10 पासनि आरो मोनसेया जाबाय 8 पासनि। आं फार्स्टआव 10 पासनिखौ बुंनो हाग्रोनि। 10 पासनिया 17.5 निफ्राय 23 इयार्सनि गेजेराव जानांगोन। जितु जोनोम जानायनि माने डेटफोरखौ अलरेडि बिथांमोना होखादोंना बेयो गासिनाबो एखे जागोन सोल्जार टेक्निकेलनि बायदिनो। मेट्रिक पास जायोब्लानो जागोन। मेट्रिकआव जेबो पार्सेन्ट नाङा नाथाय मोनफ्रोमबो साबजेक्टआवनो 33 थानो नांथारगोन ना बिथांमोना बुंदों। स' बेखायनो नोंथांमोना 33 मार्क्सआ दङना गैया बेखौ फार्स्टआव नायग्रोयोब्लानो जाबाय। नेक्स्टआव दं 8 पासनि सोल्जार ट्रेड्समेननि 8 पासनि बेनि थाखायबो बैसोआ एखे बाट इडुकेसन क्वालिफिकेसना अनलि 8 पास बानो जायो। 8 पासआव माने जितु मार्क्स बेयो मिनिमाम मोनफ्रोमबो साबजेक्टआवनो 33 थानो नांगोन होनना बुंदों। स' आं अलरेडि बुंना होखाबाय नोंथांमोननो आंनि जितु वेबसाइट अफिसियेल वेबसाइट bodoinfo.com बेहाय थांनानै गोसोब्ला नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। स' बेवहाय मा खालामनो होगोन होनना बुङोब्ला फार्स्टआवनो नोंथांमोनखौ 1.6 किल'मिटार खारनो होगोन, 1600 मिटार खारनो होगोन। बेखौ माने 5 मिनिट 30 सेकेन्डनि गेजेराव नोंथांमोना जुदि कमप्लिट खालामोब्ला 60 मार्क्स मोनगोन, 60 मार्क्स मोनगोन। आरो 5:31 निफ्राय 5:45 माने 5 मिनिट 45 सेकेन्डनि गेजेराव जुदि कमप्लिट खालामोब्ला 48 मार्क्स मोनगोन होनना बुंदों। स' बेखौ पास जाखाङोब्ला नोंथांमोनखौ पुल आप खालामनो होगोन। पुल आपखौ मिनिमाम 6 बार खालामनो नांथारगोन। 6 बारनि खमबाथाय नोंथांमोनखौ रिजेक्ट खालामनो हागोन। स' 6 बार खालामोब्ला 16 मार्क्स मोनगोन। 7 टाइम्स 7 बार खालामोब्ला 21 मार्क मोनगोन। 8 बार खालामोब्ला 27, 9 बार खालामोब्ला 33 आरो 10 टाइम्स खालामना दिन्थियोब्ला 40 मार्क्स होगोन होनना बुंदों बिथांमोना। बेखौबो पास खालामोब्ला 9 फुटनि जितु बारनाय बेखौ होगोन। 9 फुट बिथांमोन माने 9 फिट डिट्स होनना बुङो बेखौ। स' बेखौ नोंथांमोना बारना दिन्थिनांगोन। बिथांमोना मोनसे जायगा होगोन 9 फिटनि। स' बे 9 फिटखौ बारनांगोन। स' बेथ' आरो कम्पालसरिखा बेवहाय मार्क्सनि जेबो खोथा गैया बेखौ दिन्थिनो नांथारगोन। स' नेक्स्टआव बेखौबो कमप्लिट खालामोब्ला जिगजेग बेलेन्सखौबो पास खालामनो नांगोन। जिगजेग माने एसे बेबायदि ओरै थांनो होयोना स' बेफोराव माने बेनिफ्राय बेबायदि थाबायना थांनांगोन। स' माने खेंख्रा बेफोरबायदि थाबायनो होगोन आरो स' बेखौबो पास खालामनो नांगोन। स' डकुमेन्ट्सखौ सोङोब्ला बेवहाय एडमिट कार्डजों लोगोसे 20टा पासपर्ट साइजनि फट' लांनो नांगोन होनना बुंदों आरो फट'नि बेकग्राउन्डआ गुफुर जानो नांगोन होनना बिथांमोना लिरदों। आरो लोगोसे फट'फोरा 3 दाननि गेजेरजों जानो नांगोन। दिनैनिफ्राय 3 दाननि आरोना जाय खालि थांगोन नोंथांमोना स' बेनि थांनाय 3 दाननि गेजेरनि जानो नांगोन फट'आ। लोगोसे गासैबो इडुकेसन क्वालिफिकेसननि डकुमेन्ट बेफोरखौ लांनो नांगोन। लोगोसे
माने एडुकेशन क्वालिफिकेशन डकुमेन्ट्स माने नों जुदि 8 पासनिखौ एप्लाइ खालामदोंबाथ' नों 8 पासनिखौ लांनांगोन, मेट्रिकनिखौ खालामदोंबा मेट्रिकनिखौ लांनांगोन आरो जुदि हायार सेकेन्डारिनिखौ खालामदोंबा हायार सेकेन्डारिजों लोगोसे मेट्रिकनिखौबो लांफानो नांगोन। लोगोसे बार्थ सार्टिफिकेट लांनो नांगोन नांदों, कास्ट सार्टिफिकेट लांनो नांगोन आरो आनमेरिड सार्टिफिकेट 2 बोसोरनि जुदि खमब्लाथाय नोंथाङा आनमेरिड सार्टिफिकेटखौ लांनो नांगोन आरो जुदि रिलेशनशिपनि दङब्ला रिलेशनशिपनिखौ गोसोब्लासो लां, दङब्लासो, गैयाब्ला जेबो टेनसन गैया आरो एनसिसिनि जुदि सार्टिफिकेट दङब्ला एनसिसिनिखौ लाङोब्लानो जाबाय आरो गैयाब्लाबो जेबो टेनसन गैया दे, बेखौहाय क्लियार खालामना होखादों। आरो लांबावनांगोन 10 रांनि स्टाम्प पेपाराव एफिडेभिट लांनांगोन। एफिडेभिटनि जिथु फर्मेट बेखौ आं नोंथांमोननो माने जिथु वेबसाइट बेवहायनो आं अलरेडि होखादों नोंथांमोना बेखौ बिथांमोननि अफिसियेल जिथु नटिफिकेशन बेखौ डाउनलड खालामोब्लानो नोंथांमोना बेनि 10 रांनि जिथु एफिडेभिटनि फर्मेट बेखौ नोंथांमोना मोनखागोन स्टाम्प पेपारनि। बेनि उनाव कभिड जायैनि फोरमान बिलाइबो नांगोन होनना बुंदों। आं अलरेडि बुंखादों नोंथांमोनखौ बे बोसोराव एसे चेन्ज खालामना होदों होननानै कभिड जायैनि जिथु प्रुफ बेखौबो दिन्थिनांगोन आरो बेनि जिथु फर्मेट सार्टिफिकेट बे सार्टिफिकेटनि फर्मेटखौ नोंथांमोना बे अफिसियेल नटिफिकेशनाव मोनगोन। नेक्स्टआव दङ नो रिस्कनि सार्टिफिकेट, माने खैफोद गैयैनि सार्टिफिकेटबो नोंथांमोना लांनो नांगोन। बेनि जिथु फर्मेट बेनि फर्मेटखौबो नोंथांमोना बेवहायनो मोनगोन। आं नोंथांमोना अलरेडि बुंखादों माने गासैबो फोरमान बिलाइनि महरखौ बा फर्मेटखौ PDF फाइलावनो मोनगोन। नैबेहाय लिरना होदों आं PDF फाइलखौ डाउनलड खालामनोब्ला होननानै, स' बेयाव थुना होनायाव नोंथांमोना थुना होयोब्लानो बेखौ डाउनलड खालामनो हागोन। आरो बे बोसोराव मोनसे चेन्ज खालामनो होदों, माने लिरथायनि चार्टबो दिहुननो होदों बिथांमोना। आगोलावथ' बेबायदि गैयामोन ना, स' माने जिथु बैसोजों लोगोसे नोंनि जौथाइखौ लानानै एजखौ माने एजजों लोगोसे बैसोजों लोगोसे नोंनि माने जौथाइखौ लानानै बे जिथु लिरथाय बेखौ बिथांमोना होदों। थ' नोंथांमोना नायना लायोब्लानो जाबाय गावनि हाइट हिसाबै मिनिमाम आरो मेक्सिमाम होदों। नेक्स्टआव दङ माब्रै एप्लाइ खालामगोन होनना बुङोब्ला बिथांमोननि जिथु अफिसियेल वेबसाइट बे अफिसियेल वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। अफिसियेल वेबसाइटनि नामा जाबाय joinindianarmy.nic.in। बेखौबो आं बेयाव होखादों। बिथांमोननि अफिसियेल वेबसाइटआव थांनोब्ला बेयाव थुना होनाय दङ ना, स' बेहाय क्लिक खालामना होयोब्लानो नोंथांमोना डाइरेक्ट मोनहैखागोन। स' इम्पर्टेन्ट डेटफोरा जाबाय एप्लाइ खालामनायनि टाइमा 25 डिसेम्बरनिफ्राय, बेयो 25 डिसेम्बरनिफ्राय स्टार्ट जागोन आरो बेनि लास्ट डेटआ 23 डिसेम्बर, माने 23 डिसेम्बरनि गेजेराव नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनांगोन। रेलिनि डेटआ 6 फेब्रुवारिनिफ्राय 19 फेब्रुवारि, माने डिस्ट्रिक्ट उइज जागोन नालाय, हमना ला मोनसे डिस्ट्रिक्टआ दिनैनि डेटआव जागोन बा गुबुन मोनसे डिस्ट्रिक्टआ माने नेक्स्ट डेटआव जागोन, स' बेफोरबायदि डेट हिसाब होगोन। स' बिथांमोना दिहुननो हागोन, बेखौ टेनसन लानांगौ खोथा गैया। स' गावनि डिस्ट्रिक्टनि डेट खालि कालार खालि नोंथांमोना डाइरेक्ट थांनानै थाङोब्लानो जाबाय। नेक्स्टआव एडमिट कार्डखौ बिथांमोना 24 जानुवारिनिफ्राय 30 जानुवारिनि गेजेराव दिहुननो हागोन होनना बुंदों, माने 24निफ्राय 30 जानुवारिनि गेजेराव नोंथांमोना डाउनलड खालामनो नांगोन। स' अफिसियेल वेबसाइटआव थांनोब्ला बेयाव थुना हो, क्लिक खालामना हो आरो जुदि नोंथांमोना PDF फाइलखौ डाउनलड खालामनोब्ला बेयाव थुना होयोब्लानो जाखाबाय। थ' आं अलरेडि बुंखादों नोंथांमोना बेखौ नायनोब्ला नैबे जिथु bodoinfo.com बेखौ क्लिक खालामना होयोब्लानो माने सार्च खालामब्लानो मोनखागोन। बेवहाय थांनानै बेखौ डाइरेक्ट क्लिक खालामनानै नोंथांमोना डाउनलड खालामना लायोबानो जाबाय। स' दासिमनि थाखाय बेखिनियानो, आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय। जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामना होयोब्लानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं।